फरायसाफोर सिरियै था। जेसेबां हायो आंनिफ्राय बासायनानै था। सार, स्कुलावथ' पुलिस फैदोंमोन, नोंखौबोसो लिंहरदोंमोन। मा जाखो? ना नोंनासो खिथुआ बुनानै फैबाय? सिरियै जिरायना था, नङाब्ला आंनि खिथुआथ' बुवाखै, नोंसिनि खिथुआसो बुनो हागौ। जेसेबां हायो आंनिफ्राय बासायना था। सार, आं नोंनाव मोनसे बाथ्रा सोंदोंमोन। गोलोम बोथोरनि बन्द'आ माब्लानिफ्राय जागोन सार? खिथाना होदो। ओइ, एसे लाजिनो सोलोंबाय नोंसोर। 2-3 दाननिफ्रायनो बन्द' जागासिनो, होमबाबो उदै बुङाखै। नोंसोरनि गेजेरनिफ्राय रावबो फाल्तु बाथ्रा बुंनो नाङा। जेसेबां हायो आंनिफ्राय बासायना था। फरायसाफोर, नोंसोर बे बन्द'आव माखौ बांसिन गोसोखांदों? खिथाना होलायो दे साफा। सार, आं आंनि अनजालिखौसो जोबोर गोसोखांबाय थादों। सार, आं हले नोंनि फिसाजोखौसो जोबोर गोसोखांबाय थाथारदों सार। सार, आं बल खेला गेलेनो जोबोर गोसोखांदोंमोन, मानोना लोगोफोरजों बल गेलेनो मोनैया गोबाव जाबाय। सार, आं आमाइनि फिसाजोखौ जोबोर गोसोखांदोंमोन, मानोना नुयिया गोबाव जाथारबाय। जों बिसिनाव सानफ्रोमबो रबिबाराव थाङोमोन। गथ'फोर, आं नोंसोरनाव मा सोंदों नोंसोर मा फिननाय होदों? नोंसोर सोरबा स्कुलखौ, क्लासखौ, फोरोंगिरिखौ ना आंखौनो गोसोखांदों? सिरि जिरायना थादो। जेसेबां हायो आंनिफ्राय बासायना था। फरायसाफोर, नोंसोरनि रिजाल्टआ फैबाय, जायखौ आं नोंसोरनो खिथागोन। गासैबो हां लानायखौ बन्द' खालामना गोसो होना जिरायदो। नोंसोरनि पेपारआ ओरैबायदि गाज्रि, नोंसोर नुनो मोनसै। नोंसोर बेखौ खोनाना जोबोद दुखु मोनगोन दि नोंसोरनि रिजाल्टआ बांसिनानो गाज्रि। बेसेबां गाज्रि बियो नोंसोरनि आखायावनो फैगोन। आं गासैनोबो पेपारखौ होनोसै आरो गासैबो गाव गावनि पेपारखौ चेक खालामगोन आरो गोरोन्थि दंबा आंनो खिन्था। गासैबो बे पेपाराव गाव गावनि बिमा-बिफानि साइन होनानै लाबोनांगोन। गाबोन गोजोन्थों। Okay, sir. नों पास जागोन बायदि मोनोना फेल जागोन बायदि मोनो गथ'आ? पासआ फेल जा जेबो नङा। आंहा टिकटक स्टार जानायनिसो गोसो दं, मिन्थिबाय? फरिखायाव पास जायाबाबो टिकटक स्टार जानो हायो नामा गब्ला आदा? औ भाइ, जानो हायो। नै राजु, नोंनि पेपाराव लादो। सार, बियो मा जाखो? मानो आंनि पेपारखौ नारख्रेब नारसि खालामना होखो? बिनि मा ओंथि दं? नोंनि पेपाराव लाथिख' नाम्बार फैदों, बेनि थाखायनो लाथिख' खालामना हरबाय आं। बुजिबाय नामा गथ'? आंहा बेखौनो सानदोंमोन सारा दावदै होदों होनना। खोथाया एखेयानो, लाथिख' जा दावदै जा। औ, नंगौथ'। बेखौ लालै गब्ला, नोंनि पेपारखौ, मालायनिखौ दानाय। बियो मा सार? गासै 10 नम्बरल'। मोजाङै नाय गथ', दानख' 10सो। दानख' 10? बियो माबोरै फैखो? दानख'आवथ' नाम्बार फैनो हायाना सार। नोंनिया फैनो हायो, मानोना नों नोंनि मुंखौ मानि गोरोन्थि लिरदों। लोगोसे नोङो गावनि बिमा-बिफानि नामखौ आयदानि जायगायाव लिरनानै होदों। आं आंनि आफाखौ लिंना लाबोगोन, गखायानो। बेखौ ला सामब्राम, पेपारा चेक खालाम। बियो मा जाखो सार? माथो लाथिख'सो लिरनाय दं आरो लोगोसे लिरनाय दं 100 रां फाइन। बियो मा खेला जाखो सार? गथ', बियो खेला नङा, नंथारगौसो। नोंनि गासैबो फिननाया गोरोन्थि गोजा। लोगोसे नों 100 पेज लादोंमोन। बे पेपारखौ नायै नायै आंनि आखाइया साजोबदों, नाथाय मोनसेबो गेबें फिननाय मोननो हायासै। आं बेखौल' बुंनो सानो, फाइनआ माबार होनांगौ, मानोना नों आंनि समखौ खहा खालामना होदों। आंनिफ्राय बासायना थानो नाजा। राखेब, नों सिखार। एबार नोंनि रिजाल्ट। जेब्लाबोथ' नों फरिखायाव पास। बिदिब्ला आं पास जाबाय। जिराय, नाथाय नों पास जानो हायासै। बियो नाय, गासै 25 नाम्बारल'। जेबो नङा राखेब, नोंनि सायाव जोबोर गोरोन्थि जाबाय, आंबो मिथिगौ। नोंबो गसं जग्ल'। जागोन सार। मोननैसो नकल लाबावबा पास जाबायमोन नों जग्ल'। दाथ' पास जानो हायासै। नों माबोरै मिथिखो सार नकलनि बागै? खिथायो गथ', मानोना आं नोंसोरनि फोरोंगिरि। बेखौ ला, नोंबो फेल। नोंबो गांगुमाबा सार, पास नामा? औ नंगौ, लासावसो 2थि नाम्बारावसो फैदों नों। लासाव माने? मानोना नोंनि नाम्बारनिख्रुइ सासे फरायसानि नाम्बाराल' खम। जिरायदो, नों फेलसो। आइया, आं फेलसो आरो। प्रिन्सिपाल सार, फैबाय हनै। फैदो सार, सिङाव हाबफैदो। गुड मर्निं सार। गुड मर्निं स्टुडेन्ट। नोंसोरनि थाखाय मोनसे मोजां आरो मोनसे गाज्रि खबर दं। बिदिब्ला आं नोंसोरनो माखौ खिथाग्रोनो? बिदिब्ला गाज्रि खबरखौनो खिथाग्रोदो सार, मानोना जों रिजाल्ट मोननानै ओरैबायदि गाज्रि हालोदखा।
बेनिफ्राय आरो मा जादों सोंहरबावनो सार। बिदिब्ला सार खबरखौ थाब थाब खिथाना होलायबा मोजां जासिगोन आरोना सार। खोनासंनो लुबैनाया थानो हाथारला। गाज्रि खबरा जाबाय एबारनिफ्राय नोंसोरनि गेजेराव अनलाइन क्लास लानाय जानाय नंला। मानोना नोंसोर फरायनायाव गोसो होखाया। ओरैनोल' समखौ खहा खालामनाय जायो। बेथ' मोजांसो सार। नंनायालाय नंगौथ'। मोनसे बाथ्रा बुंदों सार। सार दानिया मोजां खबरखौ खिथाना होदो। मोजां खबरा बेनोदि सोलोंथाइ बिफाननिफ्राय खबर मोनदोंदि बे बोसोराव कर'नानि थाखाय गोबां फरायसानि आनजादा थाबावदोंमोन। बेनि थाखायनो गासै फरायसाफोरखौ बे बोसोराव पास खालामजोबनाय जाबाय। नोंसोर गाव गावनि एडमिसनखौ नेक्स्ट क्लासाव खालामलायदो।